बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। मैया क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना नौब्लांनि लांगोनायाव गल्डेन लांगुर इक' टुरिजिम ससाइटिनि बानजायनायाव मैहुर खालामनानै जाग्रा सा 57 सिखारिफ्रा हाथियार गथायदों आरो मैदेर हाथाइ, मै गं, मोसा बिगुर, गान्दा गं बायदि बेसेन गोसा जिब जुनारनि आइजें आइलाफोरखौ गथायदों। बे हाथियार गथायनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथांमोना नुजाथि दंमोन। लोगोसे बिटिआर सरकारा हाथियार गथायनाय साफ्रोमनोबो 50,000 राङै अनसुंथाइ होयो आरो बिनि उनाव सासेयाव 1,20,000 होबावनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दङ। बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा सावथुन दिहुनगिरि फावखुंग्रि रिया ब्रह्मआ क'क्राझाराव नंखाय ULBनि सोद्रोमा साजायना जिउ फोजोबनाय जोंसार मोसाहारिनि नखराव थांनानै दुखुथिया बिसिनो अनसुंथाइ हैदों। लोगोसे बे एखे नंखाय इनकाउन्टाराव जिउ गोमानाय जनक कुमार ब्रह्मनि न'आव थांनानै दुखुथिया बिमानो अनसुंथाइ हैदों फावखुंग्रि रिया ब्रह्मआ। आरो बे फिल्म प्रडाक्शननि बिगोमा रिया ब्रह्मजों लोगोआव फावखुंगुर सुखबीर गार्जी, फावखुंग्रि एलिजाबेथ मोसाहारि आरो ग्रेसि ब्रह्म बिथांमोनाबो दंफायोमोन। थामथियाव दङ। थांनाय साननैसो सिगां पुलिसआ नंखाय इनकाउन्टार खालामनानै सानै बारग' NDPSनि सोद्रोमाखौ ULBनि सोद्रोमा साजायना जिउ फोजोबनाय जाथायखौ लानानै मैया चिरां जिल्लानि मानास आलासि जिरायग्रा न'आव आसामनि गिबि मन्थ्रिजों दैथायहरजानाय साथाम ADGP जों बिटिआरनि गाहाय प्रमद बर', NDAPP, NDAPR, NDAPSनि दैदेनगिरि, बिटिआरनि लिङाइ गाहाय गबिन्द बसुमतारी, UPPL दोलोनि लिङाइ आफादगिरि रोनगोरा नार्जारी आरो NLFPनि दैदेनगिरि बिथांमोना सावरायलायो। क'क्राझाराव जालांनाय जाथायनि सायाव मोजाङै तदन्त जानांगौनि सायाव आरो गिबि मन्थ्रिजों दैथायहरजानाय साथाम ADGPआ जे जाथाय जादों बेनि सायाव इनकुवारिया इम्पार्शियेल जागोन आरो बेवहाय जाय गोरोन्थि मावदों जायखिजाया साजा जानो हायो। बेवहाय कुनु फारसेथिंबो गिलिर जानाय नङा होनना बिथांमोना खोथा होदों होनना बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बुंथियो। लोगोसे एक्स NDPनि रिहाबिलिटेसन आरो केस विथड्र बियो थाबैनो जागोन आरो बिथांमोना जिखिनि खामानि मावबाय बिनि आपडेटखौबो होबाय होनना बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बुंथिबावो। लोगोसे ULBआ हाथियार हमनायखौ दोननानै मोजां मोनसे थासारियाव थानांगौ आरो समाजनि थाखाय खामानि मावनो खावलायो। ब्रैथियाव दङ। मैया क'क्राझार जिल्लानि दाब दाब जायगानिफ्राय ULBनि साथाम सोद्रोमाखौ पुलिसआ हमदों। हमजानाय साथाम सोद्रोमाफोरखौ साजाराम ब्रह्म, दैदेन ब्रह्म आरो अनन्द नार्जारी होननानै सिनायथिनाय जादों। मैया फुङाव दैदेन ब्रह्मखौ हमनायनि उनाव दैदेन ब्रह्मनि न'आव नागिरनाय जायो होनना सुरजित सिं पानेश्वरा फोरमायो। लोगोसे ULBआ भिडिअनि गेजेरजों हुमखि होनाय भिडिअखौ बाक्सा आरो रङियानि सिमना पाथारकुवारि होननाय जायगायाव लानाय जादोंमोन आरो गसाइगावनि प्रेनजित बसुमतारीया ULBनि कमान्डार इन चिफ होननानै सुरजित सिं पानेश्वरा मिथिहोयो। प्रेनजित बसुमतारीनि हेंथायै गोबां क्रिमिनेल केस दंखायो होनना मिथिहोयो। बाथियाव दङ। आसाम सरकारा रायजोआव दालालिफोरखौ फोजोबस्रांनायनि हाबाफारि बादियै बाक्सा जिल्लानि बेंखनारि मावखुलियाव पुलिसआ सिग्रोमो। मुसलपुर थानानि SP नरेन सनवाला बुंनाय बादिब्ला जिल्लानि दैदेनगिरिनि गसराव जिल्लानि गासै रायजो बेंखनारि मावखुलियाव गोबां खामानिनि थाखाय रांजों सोमोन्दो लाखिनाय सुबुंफोरनि हेंथायै गोख्रों खालामनो थाखाय खावलायो। बे खावलायनाय लेखा मैया बाक्सा जिल्लायाव सा 14 सुबुंफोरखौ हमो। हमजानाय दालालिफोरनि मुं फारियै राजा ब्रह्म, रजत बर', प्रणब बर', जगत बैश्य, बीरेन तालुकदार, इस्माइल आली, भुबनेश्वर राभा, मल सिं राभा, बुलेन बसुमतारी, केशर दास, ध्रुबज्योति दास, कुशाल बर' आरो फुलेन्द्र काटनियार। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।